जेरै सावरायग्राया हाजिरा जाग्रा धीरेना हाजिरा जाग्रा बे नोंथांमोननि खाथिनि थानाय फैलाव बिथांमोनाथ' बिपिएफनि हाजिरा जाग्रासो দ্বিতীয় মেৰেজ কৰাৰ আগতে ৰাজ্য চৰকাৰৰ অনুমতি ল'ব লাগিব The development fund property and when we fall इन्ट्र' भिडिअ जायखौ नुदों जोङो लासैनो सावरायलांबाय थागोन दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजां दङ आरो लोगोसेनो मिजिंथिबावो जे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे चेनेलाव जुदि गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो जोङो मोनसे गोजाम भिडिअ नायनि बे गोजाम भिडिअआ जाहैबाय 2021 मायथाइनि आरो बेयाव जोंनिनो मानगोनां इएम बयनिख्रुइबो साबसिन हामसिन इएम रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन बारग' एनडिएफबि माखासेफोरखौ आरो लोगोसेनो बर' हारिखौ लानानै माखासे डेडलाइन होदोंमोन बर' हारिनि जौगानायखौ लानानै आरो बे डेडलाइनसिमाव जुदि बर' हारिखौ फुल्लि जौगाहोनो हायाब्ला बिथाङा माखासे खोथा बुंदों बिदिब्ला भिडिअखौ एसे नायग्रो दिनि बिनि उनाव आरो गुबुन भिडिअखौ नायलांबावो हाजिरा जाग्रा जोंनि गेजेराव माखासे एनडिएफबि मानसिफोर दङ जेरै सावरायग्राया हाजिरा जाग्रा धीरेना हाजिरा जाग्रा बे नोंथांमोननि खाथिनि थानाय फैलाव बिथांमोनाथ' बिपिएफनि हाजिरा जाग्रासो जाय जोंखौ खामला जाग्रा होननानै बुङो बर' रावावहाय बिथांमोननि थाखायनो जोंनि मानसिफ्रा अपेन्डेड जादों फैलावनिख्रुइ देरसिन माहाजोन जोंनि एनडिएफबिनि गेजेराव सोरबा दङ नामा नोंथांमोना नागिरना मोनगोन नामा माबोरै माहाजोन जादों गुबुन एनडिएफबिया दिनै ओंखाम खबसेनि थाखाय दावहा नांदों गावनि बिसिया मैगं फानलायनानै जाबाय बायनांदों जोंनि एनडिएफबिफ्रा फैलाव बायदिया कोटि लाख थाखा लानानै जानानै दिनै जोंखौ फानगासिनो दङ बेनि थाखाय अपेन्डेड जाया मानि थाखाय जागोन जोंथ' 17 दिनल'सो फिसा माबा जोङो पलिटिकेल पार्टियाव बारा बैसो जायाखैथ' जों दाबो दालायाव उन्दुनाय पलिटिसियानसो एबा गोरलै गथ'सो हाग्रामानि गाज्रि राजखान्थि जायखौ जोङो होनगोन सकुनि बिथांनि राजखान्थिया सकुनि आरो बिनिफ्राय जों जुदि बारग'नोब्ला जोङो जोंनि खौसे जानांगोन आरो खेबसेल' जोङो हाग्रामा बायदि बुङा सानसेखालि आंखौ हाग्रामाया होनदोंमोन बे आदा आंखौ 25 बोसोर खुंनो होदोब्रा सिलभार जुबिलि बानायहोदो हगारजोबना होनोसै आं बिनि उनाव होनदों जोंनो 25 बोसोर नाङा जोंनो 5 बोसोरल' हो बर' हारिखौ जों माबायदि लांगोन बिनि उनाव प्रमानलाय आरो 5 बोसोरनि गेजेराव होनो हायाब्ला बेवहाय प्रमद बर'नि बाथ्रा फैनो हाया बिआर फेरेंगानि बाथ्रा फैनो हाया गबिन्द बसुमतारीनि मानि बाथ्रा फैनो हागोन हारिनिख्रुइ बिआर फेरेंगाया देरसिन नङा हारियासो देरसिन आरो बेवहाय हाग्रामानि मा इसु फैनो हागौ बे मेसेजखौनो आं जोंनि रायजो राजानो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे ससे भिडिअखौथ' नुबाय आरो रायजो राजाफ्रा हमनो हाबाय बै समाव बिथाङा मा बुंदोंमोन आरो दा मा कन्डिसनाव दङ आथिखालनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर आरो बिटिआरनि जिहेतु जौगाथायनि हालोद जितु बर' हारिनि जितु हालोद बेयो मा कन्डिसनाव दङ प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा गुबुन मोनसे भिडिअ थांदिनो गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय आसाम सरकारा सिगाङावनो दानानै दोनखानाय मोनसे आयेनखौ गोख्रोङै मावफुंनायनि हाबाफारि लाबाय दा बे मोनसे हाबाफारिया जाहैबाय जायफोर बिथांमोनहा साख्रियावला बिथांमोनहा जुदि सेकेन्ड मेरिज एबा नैथि हिनजाव हाबा खालामनो सानदोंब्ला सरकारनियाव मिन्थिहोग्रोनांगोन एबा सरकारनियाव पारमिसन लानानैसो जुलिखौ खालामनो हागोन आरो बे आयेनखौ मानो गोख्रोङै मावनो नागिरदों बेखौबो आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोजाङै फोरमायना होबाय बिदिब्ला नायदो भिडिअखौ মুছলিম ব্যক্তি এজনে দ্বিতীয় মেৰেজ কৰিব পাৰে কিন্তু চৰকাৰী কৰ্মচাৰী এজনে দ্বিতীয় মেৰেজ কৰাৰ আগতে ৰাজ্য চৰকাৰৰ অনুমতি ল'ব লাগিব হিন্দু হওক মুছলমান হওক আপুনি চৰকাৰী কৰ্মচাৰী গতিকে চৰকাৰী কৰ্মচাৰী এজনে দ্বিতীয় বিবাহ কৰাৰ আগতে ৰাজ্য চৰকাৰৰ অনুমতি ল'ব লাগিব সেই ৰাজ্য চৰকাৰৰ ৰেকৰ্ডত আহিব লাগিব এইটো পুৰণা নিয়ম এইটো মই বনোৱা নিয়ম নহয় আগতে কংগ্ৰেছৰ দিনতে বনাই থকা নিয়ম ৰূপায়ণ হোৱা নাছিল গতিকে আমি নতুনকৈ সাৰ্কুলাৰখন দিছো যে এই বিষয়টো এতিয়াৰ পৰা আমি ৰূপায়ণ কৰিম this is a old circular a Assam government employee from the point of view of our service rule he is not entitled to enter into a second marriage however if some religion allow you to enter into a second marriage
even then, from the conduct rule, you have to seek permission from the state government. Now, state government might give you, may not give you. So, we often get cases where after the death of the employee, both the wives fights for the pension. We find it very difficult to settle those disputes. Today also many widows are deprived of their pension because of conflicting claims. So this rule was there earlier. We did not enforce it. Now we have decided to enforce it. गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय कंग्रेस दोलोआ क'क्राझार जितु लकसभा सीट बे लकसभा सीटनि बिजाथिनि टिकेटखौ लानानै सानै दैदेनगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि दावराव दावसि बुलाय सोलाय जानायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों एसे नायदो बे ससे भिडिअखौ नायनानै निसय नोंथांमोना हमनो हाबाय दे राजखान्थिया मा जानो हागौ मा जानो हाया गाव गावनि दोलोनि गेजेरावनो जाया मानो गाद्दिखौ लानानै सियारखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रानो गोबां गाहायाव फैनो हागौ आरो गोबां गोजौआव थांनो हागौ दा बेनि बिदिन्थिखौनो नुबाय बे बिदिन्थियाव बे भिडिअआव माने गर्जन मुसाहारि आरो प्रबिन बर' बिथांमोन सानैनि गेजेराव जिहेतु दावराव दावसि बेखौ जों नुनो मोन्दों जोबथारनायाव एसे मिनिदिनि सुकुरालि बिथांनि इंराजि रायलायनाय आरो लोगोसे बिथाङा गावनि इंराजिजों मा बुंनाय जादों बेखौबो फोरमायदों बिनिखायनो बेखौबो एसे नायनानै मिनिदिनि We want to say that Mr. Badruddin Ajmal is a MP of our MP constituency, but we want to say that he is inefficient MP. তাৰমানে তেওঁ এজন অযোগ্য সাংসদ because he do not know to utilize the development fund property and when we fault তেওঁ এজন কাৰণ যিখিনি নেকি সাংসদৰ পুঁজি যেনে এমপিৰ ফাণ্ড এটা সেই পইচা সময়মতে খৰচ কৰিব নোৱাৰে সেই পইচাটো সময়মতে গুচি যায় দা এই প্ৰব্লেম তাৰমানে এইখিনি প্ৰব্লেম আমাৰ হৈ আছে we do not mean him immediately to express our তেওঁলোকক যদি আমালোকে কিবা ৰাইজৰ অসুবিধা হয় তেওঁলোকক যদি লগ ধৰিব লাগে আমি লগ নাপাওঁ সময়মতে আমি লগ নাপাওঁ এই প্ৰব্লেম only he is a busy in this personal business তেওঁলোকে বিজনেছত ব্যস্ত থাকে সেইকাৰণে আমি লগ নাপাওঁ so I appeal to the people of our constituency please we do cast a valuable ball vote for Badruddin Ajmal যে তেওঁ আমি আমালোকৰ যিখিনি ভোট দি যিখিনি দিওঁ বেকাৰ ভোট দি তেওঁ ভোটখিনি নষ্ট কৰি আছো আমালোকে भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि